खुलुमबाय लोगोफोर आंनि आलादा फट' भिडिअ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबाव जाहाथे उननि गोदान भिडिअफोरखौ नोंथाङा मोननो हायो। लोगोफोर जिअ डाबल धामाका अफार होगासिनो दं आरो बे डाबल धामाका अफाराव गासिबो जिअ कास्टमारफ्रानो 1.5 GB एक्सट्रा एड-अन डाटा मोनदों आरो बे एड-अन डाटाखौ रिडीम खालामदोंब्ला बेवहायबो एसे गोरोन्थि जानो हागौ। जाहाथे रिडीम खालामनायनि आवगाय नोंथांमोना टार्म्स एन्ड कन्डिशनखौ मोजाङै फरायनानै नायो। स' अबेयाव गोरोन्थि जानो हागौ बेखौ मिन्थिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबनायसिम जिअ'आ गासिबो कास्टमारफोरनो 1.5 GB एक्सट्रा डाटा होगासिनो दं आरो बे डाटाखौ रिडीम खालामनायनि आवगाय नोंथांमोना टार्म्स एन्ड कन्डिशनखौ मोजाङै बिजिरनानै नायो। मानोना मोजाङै बिजिरनानै नायोब्ला नोंथांमोनानो लसबो जानो हागौ। स' मोजाङै बिजिरनानै नायो। जिअ'आ बे पार डे 1.5 GB डाटाखौ 84 डेजनि थाखाय होनाय जादों। नोंथांमोना बे पार डे 1.5 GB एक्सट्रा एड-अन डाटाखौ रिडीम खालामनो थाङोब्ला नोंथांमोननि एक्टिभ जानानै थानाय पेकनि भेलिडिटिखौ नायग्रोयो। माला जोबगोन, पेकआ माला एक्सपायार जागोन। मानोना नोंथांमोना बे एक्टिभ जानानै थानाय पेकनि भेलिडिटिखौ चेक खालायाब्ला नोंथांमोना लस खालायना लागोन। मानोना बे 1.5 GB पार डे होनाय पेकखौ 84 डेजनि थाखाय होनाय जादों आरो नोंथांमोननि एक्टिभ जानानै थानाय पेकआ साप'ज एक्सपायार जानो जोबनो 2 weeks इदि दं बा 15 दिन दं, अब्ला नोंथांमोना बे पार डे 1.5 GB होनाय एड-अन डाटाखौ रिडीम खालायोब्ला अनलि 15 डेज थाखायल' मोनगोन, 84 डेजनि थाखाय मोननाय नङा। ओंखायनो नोंथांमोना रिडीम खालामनायनि आवगाय बे एक्टिभ जानानै थानाय प्लानखौ भेलिडिटिखौ मोजाङै चेक खालामनो नायो। माला जोबगोन नोंथांमोननि पेकआ जोबनो 20 डेज 25 डेज इदि दं, अब्ला नोंथांमोना बेखौ रिडीम दाखालाय। बे एक्टिभ जानानै थानाय पेकखौ जोबग्रोनो हो। मानोना नोंथांमोना 25 डेज थानायाव रिडीम खालायोब्ला अब्ला नोंथांमोना बे 84 डेजनि एड जाना थानाय डाटाखौ अनलि 25 डेजनि थाखायल' मोनगोन। बे जेब्ला नोंथांमोना प्लेनआ एक्टिभ जाना थानाय प्लेनआ जोबगोन अब्ला बे 1.5 GB एड जाना थानाय डाटायाबो जोबगोन, 84 डेजनि थाखाय मोननाय नङा। ओंखायनो नोंथांमोना रिडीम खालायथ'वालाबानो बे 20 डेज दंब्लावबा साप'ज 20 डेज 15 डेज दंबावबा अब्ला बेखौ एक्टिभ जाना थानाय प्लेनखौ जोबनो होग्रो। गोदान जेब्ला 399 बा 398नि पेक एक्टिभ खालायगोन अब्ला नोंथांमोनाथ' भेलिडिटियाथ' 84 डेजनि थाखाय मोनगोन जागोन, 84 डेज जागोन। अब्ला नोंथांमोना बे 1.5 GB खौ एड खालाय बा रिडीम खालाय पार डे 1.5 GB खौ, अब्ला नोंथांमोना 84 डेजनि थाखाय मोनगोन। साप'ज 20 डेज दं नोंथांमोननि भेलिडिटिया दायो जोबगोन, अब्ला नोंथांमोना रिडीम दाखालायथ'। रिडीम खालायबा नोंथांमोना 64 डेज लस जागोन। साप'ज 84 डेजनि थाखाय मोनगोन नालाय नोंथांमोना 20 डेज दं, साप'ज 20 डेज दं भेलिडिटि जोबनो, अब्ला नोंथांमोना रिडीम खालायोबा 60 डेजआ लस जागोन। ओंखायनो नोंथांमोना बे 20 डेजखौ नेनानै पेकखौ जोबनो होनानै
नोंथांमोना बे गोदान पेकआ जेब्ला सोयो अब्ला बे दिना बेखौ एक्टिभ खालामबानो जाबाय। आरो नोंथांमोना साप'ज बेखौ 20 days बा 25 days थानायावनो रिडिम खालायबाय अब्ला नोंथांमोना साननाङा जे बे एक्टिभ जाना थानाय पेकआ जोबनायनि आवगायनो गोदान पेक सोगोन साननै सानथामनि आवगाय बिदि सानोब्ला नोंथांमोना लस जागोन। मानोना बे जा पेकआ एक्टिभ जाना दं बे पेकजोंसो रिडिम जाफागोन, गोदान पेकजों रिडिम जानाय नङा। ओंखायनो नोंथांमोना रिडिम दाखालायथ' गोदान पेक जेब्ला सोगोन अब्ला नोंथांमोना गोदान पेकजों रिडिम खालामो। आं बुङाखै जे नोंथांमोना रिडिम खालामनाङा, नोंथांमोननि गोसो। नोंथांमोना जुदि रिडिम खालामनो गोसो दंथारोब्ला रिडिम खालामब्ला नोंथांमोना खालामनो हागोन। आं बुंनो थांदों नोंथांमोना 20-25 बा 1 month खायसेना 1 month खायसेना 40 days बिदि दंब्ला नोंथांमोना बेयाव रिडिम खालामबा नोंथांमोना लस जागोन। आं बेखौसो बुंनो थांदों। स' भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दा दिननि थाखाय बेखिनियानो। गोजोन्थों।